खारदों आरो खारदों होदों आरो होदों लागातार रादाब निउसफ्राव होदों मा एसे सेलिं जादों हा बे बांगालनि खेथिफ्रा जों बर' आइजोफोरनि थाखाय टमेट' आलु फान्थाव कफिफ्रा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय मासे सेलिं जादों लायदों आरो लायदों दामजादों आरो बुजादों नक्साफ्रानो सोलायदों मोननाया मोनदों खारनाया खारदों जायहा मोनदों बेखौहाय दामजादों नक्साया सोलायजोबदों आरो जाय मोनाखै बेहा फानजाहैदों खारन नोंखौ सोर लागोन नोंखौ ससियेल मिडियाआवनो होजोब्बाय गाबोन बहाबा लामा सामा टाउन सहर लोगो मोनोब्ला खम गाज्रि बुजागोन दुम जागोनलै नों आयैसो खारनाय बर' हिन्जाव खम गाज्रि बुगोन दुमगोन नोंखौ लामा सामा हा नोंखौ लानानैलाय बांगाला मानोथो इसिबां डिस्टार्ब मोनबाय थागोन ना होमबा नोंजों बोरै रायजो जालायखो बे बांगाला नोंखौ लानानै हा जोंनि गुफुर हालामनि सिङाव थानाय पुर्निमा नार्जारिया बांगालजों ब्लड सिबलांलायबाय खारबायबो खारबाय हिनजावाबो मबाइलखौनो थल्ल' न'आवनो बावलांबाय हा एफा हाखु दाखु खारबाय नालै नोङो मबाइल बावलांलायनाय दाना मबाइल सिङाव मा दं गासैबो दिंदिं दांदां दुंदुं दुरुद गासिबो नुजाजाजोब्बाय आयै खम जादला हा दा नै जोंफोर इउटिउबार जोंफोर फेसबुक पेज सालायग्रा मिडियाफ्रासो लाब जाथारबाय खारन बिदि बुङो नालाय हगारबा नाथाय जोंनि दाय गैयालै प्रभु इसोरफोर जों साफा साफा मिथिहोग्रा सुबुं नों मा जादों सोर मा खारदों जोंखौ खावलायहरो रिकुवेस्ट खालामहरो ओइ हेलौ आदा येसुखि हा खारलायबाय नोंथाङा एसे दाबनानै होदो शेयार खालामनानै होदो सारा बे गुवार संसाराव मादि नागिरना मोनगोन नोंसिनि चेनेलावसो मोनगोन होननायखाय बिथांमोना हरनायाव जोङो होलायबाय दामनाया लाजियोब्रा जोंबो बेफोरबायदिखौ ससियेल मिडियाआव होनो जेसेबां होदों इसेबांनो पाटा पाटि जादों नङा होमबा उफायबो गैया हा मोननांगोन नङा होमबा दा बेखौनो आं खावलायबाय जेखियानो जाया नोंथांमोना खनसे शेयार खालामदोलाय लोगोसे बिथांमोनखौ हमनो नाजादो बर'ब्लाबो बहाबा जाहाथे फानजाहैया बुथारजाया नांगौब्ला बुजानानैब्लाबो थाफैफिननो हाथों न'आव हा न'आवनो मोजाङै मोजां थाफैफिनथों नोंथांमोनहा हायोब्ला हमनो नाजादोलाय नङाब्ला गोदाव सोराव बहाबा लांजागोन सानसे नङा सानसे बुथार जाखाथारगोन फानजाथारगोन खारन सोर बर' हिन्जावखौ सोर बांगाला सानबेसे रायजो जानो बेखायनो नोंथांमोनहा मदद खालामलायदो नै जोबनायाव आंखौ गोरोन्थि साननाङा रिकुवेस्ट खालामहरनाय हिसाबैसो जोङो होनाय जादों